আপনারা দেখছেন নিউজ নাও, খবরের নতুন ভাষা। त्रिपुरा विधानसभानि बाजेट कन्वेन्शन कचारो सालथाम मानजागलाक बलं तांबेदिकनि मन्त्री अनिमेश देबबर्मा चिदकनि सिमि 4 मार्च सालमारि जरा कन्वेन्शन मानजागै मानगलाखिनि शाखा कन्वेन्शन कचारो तामुनि बागै दिल्लीआव थांनानि नाखा अबनति वानसुकलायखा जतन त्रिपुरा विधानसभानि बाजेट कन्वेन्शन कचारो सालथाम मानजागलाक बलं तांबेदिकनि मन्त्री अनिमेश देबबर्मा हापांनि सामुंग पाइलायानि बागै 4 मार्च सालमारिनि सिमि 4 मार्च सालमारि जरा विधानसभानि कन्वेन्शन मानजागै मानगलाखिनै सैलायनि बिसिंतै शाखा विधानसभानि बारजाव तंनाय स्पीकारनि थानि हापांनि सामुंग पाइलायानि बागै हिनै कयमुंग बलायबरिखा अकग्नो तां सालनि कन्वेन्शन शाखा मन्त्री अनिमेश देबबर्मा करिनि बागै खाजाक जरा करिखे बलं तां बेदेकनो जोंफेरांनि मन्त्री रतनलाल नाथनि थानि बारजाव तंनाय मन्त्री अनिमेश देबबर्मा दिल्लीनि हास्तिओ किफिलि सकफायासाक अ बारजानो याजागै तंनाय मन्त्री रतनलाल नाथ 4 मार्च सालमारिओ कताल दिल्लीओ थांनानि बागै याप्रि सेखा मन्त्री अनिमेश देबबर्मा बिनि अ दिल्ली थांमानतयै तेबो होनो हानाय अंलायमानि नुकजाखा दिल्लीओ भारतीय जनता पार्टीनि नाकुकपानि ककचाप थानि मानजाकनानि बागै थांखना हिनै खाख्लायजाखा। ब्युरो रिपोर्ट न्यूज नाउ।